खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडियोआव आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बिजनीआव केक' साबजों लोगोसे सानै सुरां फालांगिरि हमदों। दै जगायग्रा बिथांखिनि टेंकि फोसाबनाय समावनो साथाम लेबारा जिउ गोमादों। नगाव पुलिसनि साइबार सेलखौ लोगोआव लानानै सिबिआइआ हयबरगाव थानायाव नायबिजिरदों। सिलचराव पुलिस इनकाउन्टार 40 कौटि रां बेसेननि ड्राग्स जब्द। लरेन्स इस्लारिया एमएलए एरिया डेभेलपमेन्ट फान्डनिफ्राय एम्बुलेन्स रानदों। गसाइगावआव सासे उखिलखौ गाग्लोबदों। बरपेटायाव लामा जाब्रबथायजों सासेनि जिउ खहा आरो सानै जोखोम। मरिगावनि आहतगुरियाव रायजोफोरा सासे मोसौ सिखावखौ बुथारदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बिजनीआव सानै सुरां फालांगिरि हमदों। बिजनी अक्सिगुरियाव केक' साबजों लोगोसे सानै सुरां फालांगिरि हमदों। मिथिनो हानाय बायदिब्ला चिरां जिल्लानि बिजनी महकुमा बेन्दोंआव थानाय अक्सिगुरियाव एसएसपि आरो हाग्रा बिफाना जथायै अपारेशन खालामनानै मानै केक' साबजों लोगोसे सानै सुरां फालांगिरिखौ हमनो हादों। हमजानाय सानै सुरां फालांगिरिखौ बरपेटा जिल्लानि बैथामारिनि 28 बोसोर बैसोनि नुर इस्लाम आरो 33 बोसोर बैसोनि फुरसान हुसैन होनानै सिनायथिनो हादों। सुरां फालांगिरिजों लोगोसे AS15J3593 नम्बरनि गंसे एल्ट' गारिखौबो जब्द खालामदों। बबेखानि स्रोद सुरुङाव खौरां मोननायनि उनावनो एसएसपिनि 15 नम्बर बेटेलियननि फाइटार कम्पानिनि इन्सपेक्टर उमेश कुमारनि दैदेननायाव सिग्रोमनानै बरपेटानिफ्राय बिजनी खुख्लुं फारसे थांबाय थानाय समावनो सानै सुरां फालांगिरिखौ हमनो हायो होननानै सुलुङाव फोरमायथिदों। बिलासिपारानि नयाहाटआव साथाम लेबारनि जिउ गोमादों। दै जगायग्रा बिफाननि टेंकि फोसाबनाय समावनो जोबोद सोमोनांथावै साथाम लेबारा जिउ गोमादों। रिपर्ट बायदिब्ला दै टेंकि सिङाव फोसाबबाय थानाय समाव अक्सिजेननि आंखाल जानानै बै साथाम लेबारा जिउ गोमादों होननानै सन्देह खालामनाय जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला साथाम लेबारनि गेजेराव सानैया जाथायसालियावनो जिउ गोमादों। नाथाय गुबुन सासे लेबारा देहा फाहामसालियाव लांबाय थानाय समावनो लामा ससेयाव जिउ गोमायो। मख'नो गोनांथि थिकादार आरो इन्जिनियारफोरनि लेहेमिया आरो सांग्रांथि गैयैनि थाखायनो दाय गैयै लेबारफोरा बेबायदि सोमोनांथावै जिउ खोमानो गोनां जादों होननानै जायगानि रायजो राजाफ्रा गोख्रों अजद होदों। दै जगायग्रा बिफाननि टेंकि फोसाबनाय समावनो जिउ गोमानाय साथाम लेबारखौ फकिरानिसार नैथि खोन्दो गामिनि साहिदुल इस्लाम, फकिरानिसार गामिनि हजरत आली आरो सुबाभादा नैथि खोन्दो गामिनि सायेद आली होननानै सिनायथिनो हादों। बबेखानि बे जाथायनि बागै खौरां मोननायनि उनावनो बिलासिपारा महकुमा बेंगिरि आरो बिलासिपारानि एसडिपिअआ जाथायसालियाव थांनानै खौरां लाहैयो। रायजोनाङै सोमावग्लुंनाय एएसआइ जुनमनि राभानि सोमोनांथावै जिउ गोमानाय जाथायनि सायाव नायबिजिरनो फैनाय सिबिआइनि टीमा हयबरगाव पुलिस थानायाव गले गले नायबिजिरदों। मिथिनो हानाय बायदिब्ला बे खेबाव सिबिआइनि टीमा नगाव पुलिसनि साइबार सेलखौ लोगोआव लानानै हयबरगाव पुलिस थानायाव नायबिजिरदों। सिबिआइआ हयबरगावजों लोगोसे मरिखलं पुलिस थाना आरो जखलाबन्दैयाव जुनमनि राभाया जाब्रबथाय जानानै जिउ गोमानाय जायगायावबो फिन नायबिजिरहैदों। मख'नो गोनांदि सिबिआइआ जुनमनि राभानि सोमोनांथावै जिउ गोमानायनि जाहोन नागिरनानै एएसआइ आबायज्योति राभाखौबो गले गले जेरा खालामदों। मानोना जुनमनि राभाया जाब्रबथाय जानानै जिउ गोमानाय सानखालि आबायज्योति राभायाबो जुनमनिजोंनो लोगोसे नगावनि बारग' एसपि लीना दलेनि सोरखारि न'आव थांदोंमोन। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आबायज्योति राभाया हयबरगाव पुलिस थानासिम थांफिननायनि सीसीटीवी फुटेज आरो हरनि समाव थानायावनो थानायनि सीसीटीवी फुटेजखौ गोनां जायोब्ला जमा होगोन होननानै सिबिआइनि नायबिजिरनायाव फोरमायदोंमोन। आबायज्योति राभानि बे फोरमायथिनायखौ बिथा खालामनानैनो सिबिआइनि टीम आरो नगाव पुलिसनि साइबार सेलआ हयबरगाव थानायाव गले गले नायबिजिरहैदों।
काछार जिल्लानि सिलचराव पुलिस इनकाउन्टार ड्राग्स फालांगिरिखौ थांखिनानै सिलचर पुलिसा गुलि गावदों। सिलचरनि सेकुरि बाइपासाव जादों पुलिस इनकाउन्टारा। बे इनकाउन्टाराव मनवार हुसैन मुंनि सासे ड्राग्स फालांगिरिया जोखोम जादों होननानै मिथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला पुलिस जिम्मानिफ्राय खारखोमा लांनो नाजानायनि थाखाय पुलिसा ड्राग्स फालांगिरिखौ थांखिनानै गुलि गावनो गोनां जायो, जेराव ड्राग्स फालांगिरि मनवार हुसैननि आथिङाव गुलि नाङो। उननि समाव जोखोम जानाय ड्राग्स फालांगिरिखौ सिलचर मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव एडमिट खालामनाय जायो। मख'नो गोनांदि स्रोद सुलुङाव खौरां मोननायनि उनावनो DIG पार्थ सार्थी महन्तनि दैदेननायाव सिलचर पुलिसा थांनाय हराव सिलचर रामनगर बाइपासाव सैग्रामनानै AS11T 8283 नम्बरनि गंसे गारिनिफ्राय 2.5 केजि हेर'इन आरो 1 लाख जाबा टेब्लेटफोरजों लोगोसे 3 ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादोंमोन। बबेखानि जब्द खालामनो हानाय हेर'इन आरो जाबा टेब्लेटनि बेसेना खमैबो 40 कौटि जागोन होननानै सिलचर पुलिसा सुलुङाव फोरमायदों। बबेखानि जब्द खालामनो हानाय ड्राग्सखौ नसुं रायजो मिजोरामनिफ्राय स्मागलिं खालामनानै स्रोदै लाबोखुमादोंमोन, नाथाय सिलचर पुलिसनि जेयाव नाङो होननानैबो पुलिसा सुलुङाव फोरमायदों। सानजा क'क्राझार बिधान सभानि MLA लरेन्स इस्लारिया उल्टापानि सावस्रि मिरुआव एम्बुलेन्स गथायदों। क'क्राझार जिल्लानि भारत भुटान सिमनानि उल्टापानि ओनसोलनि रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय MLA लरेन्स इस्लारिया MLA डेभेलपमेन्ट फान्डनिफ्राय गंसे एम्बुलेन्स गथायदों। बेखौ बिथा खालामनानै लरेन्स इस्लारिया बे एम्बुलेन्सखौ क'क्राझाराव MLA सार्भिस सेन्टारनि मोखाङाव दिनै ब्लेक अफ खालामनानै बेखेवनानै होयो। बे हाबाफारियाव BTCनि सावस्रि बिफाननि जयेन्ट डाइरेक्टर डक्टर A.H. शर्मा, महकुमा सावस्रि मावख'गिरि डक्टर पुलमा ब्रह्म आरो क'क्राझार जिल्ला UPPLनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। एम्बुलेन्स फ्लेग अफ खालामनाय हाबाफारियाव MLA लरेन्स इस्लारिया बुंदों दि भारत भुटान सिमनायारि ओनसोल उल्टापानि सरलपारानिफ्राय राजा लामाया खमैबो 30 एबा 40 किल'मिटार गोजान। बेनिखायनो बै ओनसोलनि बेमारिफोरखौ गोजौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव लांनायाव एम्बुलेन्सआ थोजासे मदद खालामगोन। गसाइगावआव सासे उकिलखौ गाग्लोबदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 1 नं हदुमकाटा गामिनि रायजोफ्रा थांनाय हराव सासे उकिलखौ गाग्लोबदों। रायजोफोरजों गाग्लोबजानाय उकिलखौ मकबुल हक होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला थांनाय हराव गामिनि रायजोफोरा गसाइगाव कर्टनि उकिल मकबुल हकनि न'खौ बेंखन हैनानै हरखाब गाग्लोबदों। सासे हिनजावसाजों समाज बेरेखा हाबायाव लोब्बा लाखिनायनि दायाव गामिनि रायजोफोरा मकबुल हकखौ गाग्लोबनानै बुग्लियो। ओरैहाय गामिनि रायजोफोरानो बे जाथायनि बागै पुलिसनो खौरां हरो आरो मकबुल हकखौ गसाइगाव पुलिसनो गथायनानै होयो। उननि समाव गसाइगाव पुलिसा मकबुल हकखौ बोखांनानै थानायाव लानानै थाङो होननानै मिथिनो हादों। बरपेटानि थाराबारि पुलिस थानानि बेन्दोंआव हरनि समाव सिनाय मोनै गंसे गारिया AS15S 9275 नम्बरनि गंसे बाइकजों थांबाय थानाय 3 हान्थियारिखौ सौख्लायलांदों। जाहोनाव सुजय कर्मकार मुंनि सासे लाइमोना जायगायावनो जिउ गोमादों आरो बिनिनो लोगो प्रकाश मण्डल आरो बिश्वजित राय मुंनि 2 लाइमोना गोब्राब जोखोम जानानै आथिखालाव बरपेटा मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव देहानि फाहामथाय लागासिनो दङ। थाराबारि पुलिस थानानि असिया मिथिहोनाय बायदिब्ला आथिखालाव केसखौ नायबिजिरनो लाबाय आरो दायनिगिरिखौ थाबैनो हमनो नाजागोन। मरिगाव जिल्लानि आहतगुरि ओनसोलाव हरनि समाव मोसौ खावनो फैनाय 3 सिखावखौ गामिनि रायजोफोरा हमनो हानानै दोखो दोखो बुग्लिदों। गोबांजोंनो गोबां बुग्लि जानायाव साद्दाम हुसैन मुंनि सासे मोसौ सिखावा जायगायावनो जिउ गोमायो। बेनि अनगायैबो बिलाल आली आरो मिराजुल हक मोनहा गोब्राब जोखोम जादों। आहतगुरियाव मोसौ सिखावखौ लानानै सोमजिनाय दुंहाव थासारिनि सोमोन्दै खौरां मोननाय लोगो लोगोनो पुलिसा जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो जोखोम जानाय सानैखौ रायजोफोरनि आखाइनिफ्राय रैखा खालामहैनानै थानायाव लाबोयो आरो जोखोम जानाय सानैखौबो देहानि फाहामथाय होनो देहा फाहामसालियाव थिसनो। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।